खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 22 जुलाइ 2026 मायथाइ एबा 5 सावन दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान जुक्ति गोनां गोहो आरो आदब गोनां रोंगौथि लाबोगोन। खामानि थिलियाव मोनसे जेथो गोनां जेंनानि सुस्रांथाय नागिरनायाव नोंथांनि मेलेमखौ बाखनायनाय जागोन, जाय नोंथांनि थाथायखौ गोख्रों खालामगोन। जायफोरा गोदान फालांगि जागायनो सानगासिनो दं, बिसोर दिनै सासे रोंगौथि गोनां गाइडनि मदद मोननो हागोन। दिनै सप्ता जोबनायनि बिथांखिफोरखौ मावफुंनाया नोंथांनि थाखाय रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलि समाव सासे आंगो लोगोनि फैनायाव न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। वृषभ राशि। रांखान्थिनि बिथिङाव दिनैनि नोंथांनि गियानआ नोंथांखौ गिदिर रांखान्थियारि आंखालनिफ्राय ओंखारनायाव मदद खालामगोन। नों गावनि सुबिदाफोरखौ खरसा खालामनो सानदोंब्ला बाजेटनि सायाव नोजोर लाखिनाया गोनां जागोन। फालांगियारि फोथाराव बाहागोदारिनि गोदान खाबुफोर मोननो हागोन, जाय इयुनाव नोंथांनि मुलाम्फाखौ गोबां गुन बांहोगोन। हाबा जानाय जिउआव गावजों गाव मान आरो बुजिलायनाया बांगोन, जाय गोजाम जानथायखौ फोजोबगोन। सोलोंसाफोरा दिनै सोलोंथाइ बिथिङाव गोदान माबा मोनसे सोलोंनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि थिखानाय खामानिफोरावल' गोसो होनांगोन। खामानि थिलियाव जायखिजाया रोखोमनि राजखान्थिनि बाहागो जानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथांनि सावगारिआ खहा जानो हागौ। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव नखरनि बैसोगोराफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन, जाय गोबाव समनिफ्राय थालांनाय दावराव-दावसिखौ सुस्रांनायनि फारसे दावगागोन। सावस्रिनि बेलायाव दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि समाजारि हाबानि फारसे गोसो गुदुं जागोन, जायनि जाहोनाव समाजाव नोंथांनि मान आरो खाबुआ बांगोन। जाय लाइमोनफोरा साख्रि नागिरनानै बेरायगासिनो दं, बिसोरनो दिनै मोनसे गिदिर माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय इन्टारभिउआव कल फैनो हागौ। फालांगियारि दावबायनाया दिनै जोबोद मेंनाय गोनां जानो हागौ, नाथाय इयुननि नोजोरजों बिसोरो गोबां मुलाम्फा जागोन। नोंथाङा मोनाबिलियाव गावनि जिउनि लोगोरिजों मोजां सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनैनि साना गावसोरनि खुंथायारि गोहो आरो दैदेननायनि गुनफोरखौ दिन्थिनायनि सान जागोन। सरकारनि थाबथानाय खामानिफोरा दिनै गोख्रैथि मोनगोन आरो सासे गोहोम गोनां सुबुंनि हेफाजाबजों नोंथांनि खामानिया गोरलैयै जाफुंगोन। फालांगियाव गोदान गोरोबथा जानायनि जाहोनाव रांखान्थियारि थासारिया गोबां थुलुंगा मोनगोन। गथ'साफोरनि फारसेनिफ्राय सोलोंथायारि बादायलायनायाव देरहासार जानायनि जाहोनाव नखराव रंजानायनि आबहावा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों तामा गाब। कन्या राशि। खाफालनि आबुं मददजों दिनै नोंथाङा साननाय गासैबो थालांनाय मावथांखिफोरखौ खम नाजानायाव जाफुंहोगोन। गोजौ सोलोंथाइ बिथिङाव नाजानाय फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां खौरां लानानै फैनो हागौ। फालांगियारि बिथिङाव गोदान स्किमफोरखौ मावफुंनायनि थाखाय समा आबुङै मोजां आरो गोहोगोरा। नोंथांनि बिफानि दैदेननायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गिदिर बेले-बेजेनि थार आरो गेबें सुस्रांनायखौ मोनगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों चन्दन गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया रोखोमनि गिदिर एबा खैफोदगोनां रां थिसननायनिफ्राय आबुं गोजानाव थानांगौ, नङाब्ला रांनि खहा जानो हागौ। मावख'आव थाखोमानाय सुथुरफोरा नोंथांनि सानथांखिफोरखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि खामानि मावनायनि आदबखौ सिरियै लाखि। दिनै गारि सालायनाय समाव जर'खा जोथोन लानांगोन। गाज्रि थासारियाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि गोसोआरि आरो नैतिक हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोख्रों लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। वृश्चिक राशि। जुलियारि जिउआव गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया दिनै गावजों गाव रायज्लायनायनि गेजेरजों आबुङै जोबलांगोन आरो गोदै गोदैया बांगोन। फालांगियारि बाहागोदारियाव गोरोन्थि थानाया दिनै नोंथांनो माखासे गिदिर आरो सानस्लाबै राङारि मुलाम्फाफोर होनो हागौ। बायजो हादोरारि फालांगि एबा लजिस्टिक खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोदान आरो गिदिर कन्ट्राक्ट मोन्नायनि गोख्रों नेरसोन नुनो मोन्दों। सावस्रिनि बिथिङाव साना जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गाजर गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा बिजिरसालि एबा जायखिजाया गोजाम आयेनारि दान्थे-बिदान्थेयाव मोनसे गिदिर आरो थिरांथायारि देरहासार जानो हागोन, जाय नोंथांनि गोसोनि बजाखौ खमायगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरनि गोख्रों आब्रुथि आरो समनि पाबन्दिखौ नुनानै मावख'नि थाखोआ दिनै जोबोद गोहोम गोग्लैगोन। रांनि लेनदेनजों सोमोन्दो थानाय गोजाम नखरारि दावराव-दावसिफोरा दिनै बैसोगोरा सुबुंनि गेजेरजोंसो गोरलैयैनो आरो अरायनि थाखाय सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना आरिमु, मेडिया, सोरजिलु लिरनाय आरो डिजाइनिं रोखोमजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय गावनि रोंग'थिखौ गोदान महर होनाय आरो गिदिर सिनायथि होनायनि सान जागोन। स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव गोलाव सम रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। सिगांथिं नोंथाङा गोबां फिथाइ मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव मोनसे गोदान बुजिलायनाय आरो गावजों गाव गोथौथि थागोन, जाय सानसे गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा नखरारि सुबिदाफोरखौ फेहेरनाय आरो हा आरो न'जों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरनि सायाव थागोन। जुदि नोंथाङा गोदान न' एबा गोदान गारि बायनो सानदोंब्ला लेखा बिलाइनि गेजेरजों सिगांलांनो थाखाय साना गाहाम। बिमाजों नोंथांनि सोमोन्दोआ बांसिन खाथि आरो गोसोआरि गोथौथि थागोन। दिनै खामानि थिलियाव गुबुननि इसिङारि खामानिफोराव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि साहस, रायज्लायनाय रोंग'थि आरो गोहोनि थाखाय मोनसे सान जागोन। बिदा-फंबायजों लोगो नांनानै मोनसे गोदान फिसा खामानि जागायनाया इयुनाव गोबां रांखान्थियारि मुलाम्फा लाबोनो हागौ। गुसुं जानथायनि फालांगियारि दावबायनाया गोदान मक्केलफोरजों सोमोन्दो गायसननो आरो गिदिर अर्डार मोन्नो थाखाय हेफाजाब होगोन। गोसोआरि महरै नोंथाङा गोहोगोरा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें खमला गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।